बर' माहारियारि फरायसा आफादा जे 6टा जनजाति बिथांमोननो जि एसटि डिमान्ड बे डिमान्डनि सायावहाय जि क्लेरिफिकेशन बिदों बेनि क्लेरिफिकेशनाव बनस'नि स्टेन्डआ क्लियार आरो जाय समावहाय कुनु बर' आफादफ्रा बिनि सायाव खोथा बुङाखैमोन बेयाव बनस'आनो जों बुंगोरदों जिहेतु जोंनि स्टेन्डआ क्लियार बे बर' हारिनि थामोनथा रैखाथिखौ सोरबा दिनै गोजौ थाखोनि सोरबा नन ट्राइबेलफ्रा दिनै जोंनि बिरोधि खालामनो नागिरनायाव जों जेब्लायबो बनस'आ जों गसंगोन आरो 6टा जनजाति जि बिथांमोननि जि डिमान्ड बे डिमान्डआव बर' माहारियारि फरायसा आफादा जों जेब्लायबो बुंगोन दे बिथांमोननि डिमान्ड खालामनायाव जोंहा बुंनांगौ गैया नाथाय जेब्ला जोंनि बर'फोरनि एबा ट्राइबेलफोरनि बे समयसाया दिनै नाख्रेब जायोब्ला बेवहाय जों क्लियार जों स्टेन्डआ क्लियार जों स्टेन्डआव दङ बे 5 मिनिट आगोलब्लाबो 1 सेकेन्ड आगोलब्लाबो जोंनो बर'फोरनो जोंनो आलादा रायजो होग्रोनांगोन आरो बेनि गेजेराव गुबुन बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय बेलेग आसामाव थानाय ट्राइबेलफोरनो थाखाय सेपारेट एडमिनिस्ट्रेशन होग्रोनांगोन बेवहाय जोंनि स्टेन्डआ क्लियार आरो बिथांमोना इलिगेल भाबै आयेननि बिरोधि भाबै दे जोंना रेजिस्टार जेनेरेल अफ इन्डियानिफ्राय जि बिथांमोना मोनबा क्राइटेरियाखौ जोंनि फुलफिल खालामनो हायैयावबो पलिटिकेलि बिथांमोना डिमान्ड खालामनायाव जे जोङो पार्लियामेन्ट एबा माबा मोनसे जि पलिसि लाबाय थादों बे पलिसि लानायाव जों गोख्रों भाबै जों स्टेन्ड जागोन कुनु इलिगेलि दे जोंनि बड'लेण्ड डिमान्डआनो दिनैहाय कनस्टिटिउसनेलि मोनसे प्रभिजनेलि जों मोननांगौखा बे बड'लेण्ड डिमान्डखौनो बिथांमोना दिनै जि जों माने कनस्टिटिउसनेलि संबिधानिक जों मोननांगौखौनो होआखैब्ला आसाम बादियावनो दिनै बर'फ्रा हाजोआव दाबो एसटि मोनाखैब्ला अब्ला दिनै गुबुननिफ्राय फैनानै जोंनाव एसटि मोननांगौआ कुनु पसिबल नङा आरो बेयावहाय बनस'आ गोख्रों भाबै जों स्टेन्ड जागोन आरो आइनि भाबैबाबो जोङो दिनै स्टेन्ड जागोन आरो फैबाय थानाय समाव जों बनस'आबो बेनि सायाव जों स्टेन्ड गोख्रों भाबै जों गसंगोन।